खुलुमबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागुआ गमामायैनो सफैमारबाय आरो बे गोदान बोसोराव बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय। आंनि गिदिरफोरनो मान आरो उन्दैफोरनो आंनि अननायखौ बावहरबाय। गमामायैनो बे गोदान बोसोरा जोंनि थाखाय जाहाथे बयनिबो थाखाय मोजां जायो। गासै बर' माहारियानो जाहाथे सुखु गोजोनै रायजो जानो हायो आरो आथिखालाव जि मोनसे कभिड-19 जि माने साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि जि साग्लोबसारनाय बेजों जों सुबुं माहारिया दिनै जुजिनानै थांनानै थानो गोनां जादों आरो बेवहाय बे जुजिनायाव जाहाथे सुबुं माहारिया देरहासार जायो आरो कर'ना भाइरासआ जि जायगायाव माने उत्पन्न जादोंमोन बे जायगायावनो जाहाथे जोबथाहैयो बेखौ नैबे गोदान बोसोरनि माने गोदान मिजिं आरो गोदान हास्थायनायजों जोबस्रांथोंखौ मिजिंथिबाय आरो बेजोंनो लोगोसेयै जोङो फैबाय थानाय बे गोदान बोसोरा जाहाथे गासिबो सुबुंनि गोसोनि जि हास्थायनाय लुबैनाय बेखौ जाफुंसार होयो, गोजोन खुसि जोंनि गेजेराव लाबोनानै होफैयो, थासारिखौ गोजोन खालामनानै होफैयो बेखौ मिजिंथिबाय आरो बे गोदान बोसोराव जोंनि जि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनाय गासैबो जाफुंसारगोन बेखौ मिजिंथियो। बेजोंनो लोगोसे बे गोदान बोसोरा जोंनि जि सिगांथिं थानाय माखासे थांखिफोर बेखौ जाफुंसार होनायाव आफा इसोरा जाहाथे बोर सारस्रि हरो बेखौ मिजिंथियो आरो जायफोर जोंनिफ्राय गोजान गोजान जायगायाव दंहैयो दिनै लकडाउन सारा भारतबर्षआव लकडाउन सोलिगासिनो दङ बिथांमोना जि जायगायाव थायाथों मानो बिथांमोना जाहाथे मोजाङै थानो हायो बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो जोंनि बर' माहारिनि जायफोर गुबुन जायगायाव दंहैयो बिथांमोनखौबो खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना जेरावखि थाया मानो गोजोनै था, सेफ जानानै था, जाहाथे कर'ना भाइरास बादि मोनसे गिदिरथार मोनसे महामारिया जाहाथे नोंथांमोननि मोदोमाव जाहाथे साग्लोबसारनो हाया, बुहुमाव साग्लोबसार जानो हाया बेनि थाखाय नोंथांमोना सांग्रां जानानै था आरो गावखौनो रैखाथि होनानै लाखिनो हायो बेखौ आङो आफा इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो बेजों लोगोसे जेब्लासिम बे लकडाउना जोबा अब्लासिम नोंथांमोना जि जायगायाव दङ बेवहायनो गोजोनै था आरो जेब्ला जोबगोन अब्ला गाव गावनि न'खौ निस्सय नोंथांमोनाबो गोसोखांनाय दङ नोंथांमोना फैगोन बै समाव गावखौनो सेफ लाखिनानै फैबानो जाबाय। आं बेखिनिखौ गोदान बोसोरनि रादाब हिसाबै नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरो बे गोदान बोसोरजोंनो लोगोसे जोंनि गासैनिबो साननाय हनाया जाफुंसारो बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।